नमस्कार गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लाबोनो सानदों। दिनै मेलनि गेजेरजों जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोबोरैनो मोजां मोनसे बाथ्रा बुंदों। गासै पुलिसनि बिफानफोरखौहाय गासै पाब्लिकनि थाखायनोखाय मोजां खामानिखौ मावलांनांगौ आरो गाज्रि बेबहार खालामनाङा होननानै बिथाङा बुंदों। दिनै जों गासै पाब्लिकफोरनि थाखायनो मोजां। बबेबा समावहाय बिराद असान्ति खालामो, मावथावनाङैखौ मावथावै बेबायदि खालामनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो दिनै बिथांनि बाथ्रा बुंनायखौ आं बिमायनो मोजां मोनदों। दा जानो हागौ एसेब्लाबो बिथांमोनहा सोलायगोन। दिनै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुंदों, बिथांनि भिडिअ क्लिपखौ एसे खोनासंदो। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो, दिनै डिआर नाब्लानि सारखौहाय लानानै गोबांथार मानसिफ्रा पलिटिकेल इस्युसो खालामबाय होननानै बिथांमोनहा जे इउनाइटेड फराम जे एक्स एनडिएफबि बिथांमोननि हान्जानि गेजेरावहाय दुखु मोननायजों बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बिथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंदों आरो बिथांमोनहा दिनैहाय एक्सट्रायै मानो थाखाय बे मेलखौ खुंनो लानाय जादों, बिथांमोननि खुगानिफ्रायनो नोंथांमोनहा खोनासंनानै नायदो। बिथांमोनहा मुंख्लं सान खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बिथांमोनहा माबायदि लाहार फाहार खालामदों, बेवहाय बिथांमोनहा जोंनि गासै रायजो राजाफोरखौहाय गावसिनि बे आयजन खालामनाय बे खुंनाय मेलावहाय लैहोर लैहोर लोगो लानो थाखाय बिथांमोनहाबो आसा खालामदों। आंबो बिथांमोननि जानानै बिथांमोननि जे बे कनभेनसन बा बे मेल खुंनायावहाय आरो बिथांमोननि बे प्रग्राम खुंनायावहाय गासैबो लोगो लायगोन होननानै आंबो मिजिंथिनाय नोंथांमोननिसिम खावलायहरो। नोंथांमोनहा मा हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। आरो दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानाय बायदि। डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय। खोथायाथ' सैथो बारु उदालगुरियाव खुंगोन। उदालगुरियाव खुंनाय आरो बेयाव खुंनाय बहुत पार्थक्य दं। मुंख्लंआलाय मुंख्लं, बिसिनाबो मुंख्लं, जोंनियाबो मुंख्लं। मोनसे समाव बयबो ज'मोन नालाय, दा बिसोर गभर्नमेन्टलि सिस्टेम खुंनो नागिरदोंमोन। गभर्नमेन्टलि खुंनायाव बिसोरहा माने बहुत किसुमान माबायाव मा होनो थाखा फैसानि बहुत गोनां दं। थाखा फैसाबो अभाबाव बेसा गैया। नों गोगोम खुंनोबो हागौ, होमबाबो जा इउनाइटेड फराम सिस्टेमै सेन्ट्रेल जा जिखिनि दं बेखौ जों खुंनाय जागोन। आरो मोनसे खोथा, दिनैसिम जों सम मोनसे बयबो जयै खुंबाय थायोमोन। दा मानो जों आलदा आलदा खुंनाय जादों। सम मोनसे 4 बोसोर गभर्नमेन्ट जाबाय, दिनैसिम जोंनि फुलफिलखौ दिनैसिम रावबो साक्सेस खालामनो हायाखै गभर्नमेन्टआ। दिनै जेलाव थानायानो होन, माहाथियासानो होन, सोरबा मोननो गोनां जिखिनि दिनैसिम माने गभर्नमेन्टआ बेखौ 4 बोसोर बारबाय, दिनैसिम माने 100आव माने 25%सोल' मावदों, 75%आनो जायाखै। बेनिखायनो इउनाइटेड फरामा जा जोंजों बिसोरजों खुनु सोमोन्दो गैया। जा जोंनि एक्सट्रा खुंगोन, गतिके रायजो राजा जोंखौ बहुत सापर्ट होदों, बयबो बेयाव लैहोर लैहोर फैगोन, आं बेखौ आसा खालामो। बेखौथ' दिनैसिम गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ जिखिनि बुंगासिनो रन्जन दैमारि सारखौ गगोन बुङो, बे मोनसे पलिटिकेल इस्युस जाना थाबाय बिसोरनि दै। माने बिटिआर गभर्नमेन्टनि जिखिनि रन्जन दैमारिनि सायाव बे पलिटिक्स गेलेबाय थानानैसो बिसोरो मोनसे गेमसो गेलेबाय थादों। माने दा 4 बोसोर जाबाय, केसानो सासे बायाखै। दिनै जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन बेबो मोनाखै। माहाथियासो जिखिनि दं बेयावसो माबा ओइ नंगौ नङा गोदाव सोराव बखिफैलाबायो जोंनि गफुरफ्राव, हयना नहय। रिहेबिलिटेसन सायावसो दिनैसिम जिखिनि मोननांगौ माने मोनजोबाखै आरो। माने दा होगोन होनबाय थादों, माला होगोन बिसोरनि सायाव खोथा। बेखौथ' जों बुंनो हाला, गभर्नमेन्टआसो मिथिगौ। दा गाबोन समफोर गभर्नमेन्ट बायनाय लोगो लोगो माखौ होगोन बे गाव गावनि खोथा आरो। बिनि मोनफुंनो हायियाव जोंहा जोंनि जिखिनि इउनाइटेड फराम सेन्ट्रेल दं, माने जिखिनि गभर्नमेन्टजों रायज्लायनांगौ, स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिसोर रायज्लायगासिनो। जोंहाथ' प्लास पइन्टआवनो दं। बिसोरसो गभर्नमेन्टआव थानानै बेफोर बुस्थुखौ मावनो हायिया बिसोर माइनास पइन्ट जागोन। পুলিশ হবৰ কাৰণে ব্যৱহাৰ বেয়া কৰাৰ কোনো প্ৰয়োজন নাই। মই সব কথা মানি লম, কিন্তু ব্যৱহাৰ বেয়া কৰিলে মনটোত মোৰ বেয়া লাগে। মই যিহেতু গৃহমন্ত্ৰী, যেতিয়া মৰাণত অচিজনে ৰাইজক বেয়া ব্যৱহাৰ কৰে গাত মোৰ লাগে। ৰাইজৰ কাম নকৰিব, কোনো আপত্তি নাই, কিন্তু বেয়া ব্যৱহাৰ নকৰিব।
কালিও মই কমিশনাৰ পুলিচক ফোন কৰিছিলোঁ যে অমুকত এফআইআৰ দিব গৈছে, অচিজনে বেয়া ব্যৱহাৰ কিয় কৰিছে। এফআইআৰখন আপোনালোকে ল'বও পাৰে নল'বও পাৰে, আইনৰ কাম কৰাত আমাৰ কোনো হকাবিধা নাই। কোনোবাই কৈ আছে মোৰ এইটো কেছ নলওঁ, লওঁ, আপোনালোকৰ কথা, ল'লে কি হ'ব নল'লে কি হ'ব, ইট উইল বি ডিচাইডেড এজ পাৰ দ্য ল। কিন্তু মুখত কাৰো প্ৰতি কোনেও বেয়া ব্যৱহাৰ যাতে নাগৰিকক নকৰে, এই কথাটো মই ৰিকুৱেষ্ট কৰিম। কাৰণ আমি সদায় মই প্ৰত্যেক মিটিঙত কওঁ যে উই হেভ অল কাম ফ্ৰম এ মডেষ্ট ফেমিলি। আমাৰ কোনোবা দেউতা শিক্ষক আছিলে, কাৰোবাৰ দেউতা কৃষক আছিলে, কাৰোবাৰ দেউতা প্ৰফেচাৰ আছিলে, কাৰোবাৰ দেউতা কৃতি ৰাষ্ট্ৰীয় পুৰস্কাৰেৰে পুৰস্কৃত শিক্ষকতাৰ। আমাৰ ব্যৱহাৰসমূহে যাতে আমাৰ পিতৃ মাতৃক অপমানিত নকৰে। বাকী কঠোৰ হ'বলৈতো ময়ে কওঁ যে আইন যিমান কঠোৰ হ'ব লাগে সিমান কঠোৰ হ'ব লাগে, কঠোৰ হোৱাত কোনো বাধা নাই। অপৰাধীৰ লগত কঠোৰৰ পৰা কঠোৰতম হ'ব লাগে, তাৰ কোনো ডেফিনেশ্যন নাই। যি ধৰণে আমি আইন শৃংখলা নিয়ন্ত্ৰণ কৰিব পাৰোঁ, আইনৰ গণ্ডিৰ মাজত আমি যিমান কঠোৰতম হ'ব লাগে আমি সিমান কঠোৰ হ'ব লাগে। আৰু ময়ো নিজকে কৰবাত কঠোৰ বুলিয়ে মই বিবেচনা কৰোঁ। কিন্তু আইতা এগৰাকীক দেখিলে, ককা এগৰাকীক দেখিলে শিৰ নত কৰাটোৱে মোৰ কঠোৰতাত অলপো কতো প্ৰশ্নবোধক চিন নাহে। গতিকে মই অচিসকলক আজি আকৌ এবাৰ, কিয় 3 বছৰৰ মূৰত আপোনালোকক পাইছোঁ, বহুতবিলাক সলনি হৈ গৈছে, আপোনালোকে যিমান পাৰে কাম কৰক, কষ্টও কৰিছে, কামো কৰিছে, চব ভাল হৈছে, মোৰ কোনো কমপ্লেইন নাই। খালি মই তাতেই দুখ পাওঁ যেতিয়া আমাৰ ব্যৱহাৰটো বেয়া হয়। ব্যৱহাৰটো আমাৰ সুন্দৰ কৰি ৰাখিব লাগে। আৰু চাব, ব্যৱহাৰ ভাল হ'লে চ'ৰ্চ মানুহে আপোনালোকক দিব, পুলিচক মানুহে কথা বতৰা ক'ব যে ইয়াত গণ্ডগোল হৈ আছে, এইটো কাম কৰিব লাগে, ই আছিল জড়িত। সেইকাৰণে আপোনালোকে ব্যৱহাৰ